Yourself. Sir, please. Kini जों महाराजानि वानसमो kini जों याप्रिसे लाइका khumulwng nini North East Small Finance Bank kini branch opening खाइका अमा हाइके सारा त्रिपुराव 8 branch खुलकजानाय North East Small Finance Bank sini TT ADC by MU signing खाइजाक sini Tiprasa lokorongno जों banking service ni बिसिंते बेकारongno जों loan donani bagoi जों process ta खालायनाय सागथारनाय फैयाबा ताबक जों काहाके साइमेया खसबा बोसोक मानाय बोसोक जनानाव रयमानाय अम ताबक होनो जों थि खाइमेया ख तानेके जों मैक्सिमम लोकरावनो जों बेनिफिट खायनायनि बागै जों याप्रिसे लाइजाक जोंनि बबाग्रानि बिसिंते फाइनान्सियाल जों बैंकनि बिसिंते बोसोक बेनिफिट मा अब जों डिपार्टमेंट वाइज लोननि व्यवस्थाबो जों थिनां हामक्राय होनै जों चालु खायनाय हायनै जों एग्रीमेंट खालायजाक थिनां हामक्रायनि बिसिंते ARDD फिशारिज एग्रीकल्चर सेक्टर जों जरा लोन नावै साग बाय थांयाप्रि ग्राक होननानै बागै इकोनॉमिकली स्ट्रंग होननानै बागै सागथारनाय रंनो जों जुबानाय ARDD डिपार्टमेंट नि हयते फायनाय फिशारिज डिपार्टमेंट नि हयते फायनाय जरा फिशारिज चार्ज खायबै साग बाय थांनि रां फैसा रां बिदिनो ग्राक खायनायनि वानस खायके फिशारिज डिपार्टमेंट नि बिसिंते रिमानि बिसिंते फायमानाय पन वक टक रिमानि बिसिंते साग बाय थांनो रां बिदि मजबूत खायनाय ग्राक खायनाय खायके ARDD डिपार्टमेंट सिं फायनाय दै बिसिनि त्रिपुराव जों जतनो साइमानो एग्रीकल्चर डेवलपमेंट उंया हंके जोंनि इकोनॉमिक डेवलप उंया हानि बाङै एग्रीकल्चर सेक्टर नों मै गोथों खायनायनि हयते सुरु खाय बागान खायनायनि अमहाय लोन नानानि बागैबो जों सिस्टेम खाय दङ लोकेल नि रुकुरो अ आमचाइनि रुकुरो तमानो सामों खायै रां आजिवै मानाय अमनो बेसिक आइडिया नावैनो जों MU साइनिं खायखा तानि हिंगे जों जुदा बेंगराव थांखा हिंगे जे बरनि सिस्टेम बाय बमहाय नो लोन मा बनो नायैसि मा खाय सिनि अर हिंगे जों सिस्टेम खायका नॉर्थ ईस्ट फाइनेंस बैंक बाय जों सिस्टेम खायका जों महाराजा सिस्टेम खायका नों निने आमसाइबो नों बमनो नावै नों रां फैसा आजै मानाय अब Tiprasa लुकरक्सि वानसकि आं अमम बायसि आनि एरियाव व्यवसाय खायै रां फैसा आजै मानाय बनि बागै आं रां नांगौ खांके बनो नाहावै प्रोजेक्ट सोनादि जे बैनर निने दुपकाथि सुला सनावै बैनर व्यवसाय खायमोन आरो जागा दुपकाथि खायनाय जे जागा नों मै गोथों खायै ककिया कायैसि नों आरो जागा थालै